लाइव फैदों दिनै लाइव ओके एसे लाइटनि प्रब्लेम अनलि वन सासेल' जइन जाबाय माथो शेयर खालाम प्लिज जइन इम्पर्टेन्ट आपडेट्स दिनै गोबाव समनि उनाव लाइव फैफिननो नागिरदों माखासे खोथा सावरायनो गोनां दङ बेनि थाखायनो लाइव फैनो गोनां जादों ओके सिखावफोरनि साजाया मा बेखौ बयबो मिथिखागौ जोंनि बारग'लांनाय बोथोरफोरनि जि जारिमिन बे जारिमिनखौ फोथांना लाखिनो जों बिनायनो गोनां दङ दुखुनांथाव बाथ्रा जाय रावानाखि दिनै भारत संबिजितनि मोनसे बिराद गनायथि मोननाय राव जाबाय थेवब्लाबो नाथाय बे रावनि थाखाय मुंख्लं जानाय गिबि अमला शिबनि गोसोखांथायाव जों जेरैबायदि मोनसे मनुमेन्टफोर सोरजिनांगौमोन बेखौ अमला शिबनि गोसो दिनैसिम दाबो गोबां एनडिबिआ थैदों माखासे आरो दाबो जेलाव दङ बीटीसी एकर्डआनो जुदि BTR नि एकर्डनि गुबै बिथा बायदिब्ला जों मानो BTC एकर्डखौ भेलु होनो नाङा BTR खौ जेरै फालिनाय जादों BTC एकर्डखौबो फालिनायनि गोनांथि दं जों जुदि दिनै BTC नि खोथाखौ बावलाङोबा बै जायफोरानोखि बावलांबाय गावखौ जायफोरा जीबनखौ गारलांबाय जायफोरा थाखा फैसा नस्थ' खालामबाय जायफोरा जिनाहारि जाबाय जायफोरा खाफालनि सिन्दुरा गोमोरबाय बिथांमोननि बेसेना जों आसलते अपमान खालामनाय जागोन BTC एकर्डनि गेजेरजों बर' रावा भारत संबिजितनि 8थि फारियाव हाबदों गुबैयै आं दिनै मोनसे आयदाखौ लानानै सावरायनो नागिरदों साथाम फैबाय स' बयखौबो हेल' एसबि ब्लग चेनेलाव बरायनाय थाबाय दिनैनि लाइभआवहाय गोबाव समनि उनाव सिनियर सिटिजेननि अल बड' सिनियर सिटिजेन फरामनि मोनसे खौरां आखान्थि नेहाथारि बिन'द ब्रह्म बिथाङा BAC एकर्ड BTC एकर्ड आरो BTR एकर्डखौ लानानै बेनिफ्राय बिनि दफाफोरनि माखासे क्ल'जफोरखौ लानानैहाय बर' रावा दिनै जोंनि आसामाव बा जोंनि हादोरावहाय बेसेबां गनायथि मोनदों बा दिनै जोंनि BTR एकर्डनि दारा जोंनि रावखौहाय जोङो बै मर्यादाखौ होनो हादोंना हायाखै जिहेतु जों दिनै समाव थांनाय नैथि सुक्तियाव मोनबोनाय BTC एकर्डनि थ्रुयै मोनबोनाय जि गनायथि 8 सिडुलाव हाबनाय जिथु राव नैबे दासिमबो BTR एकर्डआव बाहाल दंना गैया नैबेनि बागै दिनैनि नैबे लाइभआ आरो नैबेनि फारसे नोंथांमोनाबो कमेन्ट्सफोरखौहाय फोरमायहरनो हागोन आरो जायफोरा लाइभ फैयाखै दासिमबो लाइभ फैदों सानै स' शेयार खालामहर नोंथांमोनाबो जाहाथे बयनिसिमबो मोनहैयो अब्लासो स्टार्ट खालामनो हागोन नङाबा लाइभ फैनायनि जेबो ओंथि थानाय नङा स' मा बुंदों नैबेवहाय BAC एकर्डआवबो जोङो थारैनो बुजियो BAC एकर्डआवबो गोबां जोंनि
बर'नि माखासे गेदेमाफोर आरो जोंनि रायजो राजा बर' रायजो राजा बिथांमोना जिउ बावबोदों, न'खरफोर सिलिंखार जालांदों आरो बिदिनो गोबाङानो माने हालाय हाफाय थासारिफोरजों मोगा मोगि जानो गोनां जादों। दिनैनि समाव जों बयबो मिथियो सोरनिबा नङा सोरनिबा न'खराव दिनैबो मार्टियार्सफोर दङ, जायनाखि नैबे आन्दलनफोरावहाय न'खरनिफ्राय सोरबा सासे सोद्रोमाफोरखौ दिनैनि समाव गोमानो गोनां जानानै फैदों आरो बेफोरनि रिहेबिलिटेसनफोराहाय दिनैनि समाव जाफुंसार महर मोनजोबदोंना मोनजोबाखै, जि मोननांगौ बेफोरखौ मोनदोंना मोनाखै, मान मर्यादा मोनदोंना मोनाखै, दिनै एकर्डनि उनाव एकर्ड जालांगासिनो दं। नाथाय प्रथमनिफ्रायनो जोङो जुदि सानना नायोब्ला BAC एकर्डआवबो जों दिनै एख' मोनाखै नङा। BAC एकर्डनि थ्रुयैबो जोङो जागायजेनदोंमोन जोंनि बर'नि आन्दलनखौहाय आरो बेयावबो जोङो गोबां खहा खौ नुनो मोनदों आरो बेनि उनाव साहस मोनफिनदों। जिहेतु जारिमिननि बाथ्रा बुंदों, जारिमिन दङब्लासो इयुननि समावहाय लामाबो दंबावोनो होननानै बुंनाय बाथ्राया सैथो होननांगोन। BAC एकर्डखौ जागायजेनामोनब्ला थारैनो जोङो सानना नायोब्ला BTC एकर्डखौ जोङो खालामनो हानाय नङामोन आरो BTC एकर्डआ जायामोनब्ला दिनै BTR एकर्डआबो जानाय नङामोन। स' नैबेनि थाखायनो जोङो मोनफ्रोमबो एकर्डखौहाय मान मर्यादा होनो रोंनांगोन, सनमान होनो रोंनांगोन बेनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आरो लोगोसे बै रायजो राजाफोरखौहाय जायनाखि मदद होबोदों। स' नैबेखौहाय लानानै दिनै अल बड' सिनियर सिटिजेन फरामनि आखान्थि नेहाथारि बिथाङा बिन'द ब्रह्म बिथाङा मा फोरमायखो थारैनो गोबाङानो नुबाय जानांगौ, अब्लाबो आं खनसे नोंथांमोननो नैबे बिथां बुंनाय माखासे रावफोरखौहाय समनि रादाब होननाय चेनेलावहाय बेखौ होदोंमोन। आं हस्पिटालाव थानायलाय बेखौ भिडिअखौ लाबोनो हायासै, बिनि थाखायनो लाइभ फैनो गोनां जाबाय। जिहेतु नेटवर्कआबो एसे थिगैनो दंसाबो। स' नोंथांमोननो नै बिथां बुंनाय माखासे बिथांनि रावजोंनो नोंथांमोननो खोनासंनानै आखायाव लादों। लानानै सावरायनो नागिरदों बेनो जाबाय जोंहा दासिम माबायाव बर'फोरनि जिथु बिग्रायनाय, बे बिग्रायनायाव मोनथाम गोरोबथा जानानै थांबाय। 1993आव BAC एकर्ड, ओमफ्राय 2003आव BTC एकर्ड आरो 2020नि 27 जानुवारियाव BTR एकर्ड। दा बे एकर्ड मोनथामखौ लानानै खायसे बाथ्राफोरखौ आं एसेमान आंनि नोजोरजों एसे सावरायनो लुबैदों। गुबैयै जारिमिना जाबाय मोनसे माहारिनि बारग'लांनाय बोथोरफोर आरो बे बारग'लांनाय बोथोरफोरा जोंनि मोनसे आयना बायदि। जारिमिना जोंनो गोदान लामा दिन्थियो गोजामखौ संनायनि गेजेरजों आरो जाय जाथिया जारिमिन गैया बेहा उनाव दावगानायनि मोनसे लामाफोराबो गोथेयो। नाथाय जों नुदों जोंनि गेजेराव जारिमिननि सिम जोंहा जेसेबांखिनि सिबिनाय बा जारिमिनखौ जेसेबांखिनि जोङो फोथांना लाखिनांगौ, बे बेलायाव जोंहा एसेमान खम जानानै दङ। दा जारिमिना जोंनो मा खालामो? गोदान लामा दिन्थिनायाव मदद खालामो, लोगोसेयैनो बारग'लांनाय बोथोरफोराव जोंहा जुदि माबाफोर गोरोन्थि जायोबा बेखौ सोदांनानै मोजां लामाजों दावगानायाव जोंखौ जथेस्थ' मदद खालामो। दा बेनिखायनो जोंनि बारग'लांनाय बोथोरफोरनि जि जारिमिन, बे जारिमिनखौ फोथांना लाखिनाय जोंनिनो गोनां दङ आरो बे जारिमिना फैबाय थानाय जितु जोंनि सुबुं आथाल, बे सुबुं आथालनो मोजां लामा दिन्थिनायाव जोंखौ मदद खालामो। नाथाय जोङो जारिमिननि बिथिङाव बेसेबां सांग्रां बे साननो गोनां। जोंहा जितु मोनथाम एकर्ड जाबाय, 1993आव मोनसे एकर्ड जाबाय BAC एकर्ड, बिनि उनाव जाबाय 2003आव BTC एकर्ड आरो थांनाय 27 जानुवारियाव जाबाय BTR एकर्ड। दाना खोथाया जाबाय मा? दाखालि 27 जानुवारियाव BTR एकर्डनि फालिथाया जानानै थांबाय आरो बावैनो 10 फेब्रुवारियाव BTC एकर्ड बे साना फैबाय दं। दा आं बुंनो नागिरनाया जाबाय मा? थांनाय बोसोरनैसोआव नुबाय आङो, बेनि आगोलाव 17 बोसोर हाग्रामानि खुंनाय दिनाव BTC एकर्डखौ गाजा गोमजायै अफिसाव फालिदोंमोन आरो बिभिन्न जायगायाव ब्लक अफिसाव जों फालिनाय नुदोंमोन। गामि गफायाव जायाखैबाबो खिन्थु पार्टि लेभेलाव बेफोर जादोंमोन आरो स्कुल कलेजफोरावबो BTC एकर्ड डेखौ मोनसे अबजारभेन्स हिसाबै लानो थाखाय बिथोन होनाय जों नुनो मोन्दोंमोन। नाथाय थांनाय बोसोरनैसोनि बे समाव जेब्लानाखि BTRआ दाजाबाय,
बिनि उनाव BTC एकर्डखौ फालिनायनि बिथोनखौ जों नुवाखै आरो फालिनाया खोब लिमिटेसनाव फैदों अर्थात पार्टीनि अफिसफोराव ब्लक लेभेलाव जादों आरो पार्टीनि बाथ्राफोरा पार्टी लिडारफ्रा बेखौ फालिदों नाथाय जोंनि स्कुल कलेज बा बिभिन्न जायगाफोराव फालिनायखौ जों नुवाखै दाना बाथ्राया जाबाय BAC एकर्डखौ खालामनो थांनायावबो गोबां मानसिया त्याग खालामदों बिथांमोना गावसोरखौ बावसोमदों गोबां मानसिया हयथ' थाखा फैसा लस जानायजों लोगोसे न' बां गारनो गोनां जादों अनेक त्याग खालामदों आरो बे बोथोरफोरखौ आगोलाव फालिजाबोआखैबा बेबो गोरोन्थि जादों फालिनांगौ गोसोखांनांगौ जोङो BACआ मा बुस्थु बियो माबोरै जादोंमोन सोर खालामदोंमोन बे बाथ्राखौ जों जारिमिननो गथ'फोरखौ जों मिथिनो खाबुखौ होनांगौ लोगोसेयैनो BTC एकर्डआ 2003 आव जादोंमोन आरो बे BTC एकर्डआबो ओरैनो फैनाय बुस्थु नङा BLTनि दैदेननायाव बै समाव फरायसा आफादनि दैदेननायाव गोबां मानसिफोरा हयथ' जिउ बावनो गोनां जादोंमोन अनेकआ खरा खमफा जादोंमोन जिनाहारि जादोंमोन न' बां सावजादोंमोन गोबां मानसि जेल जानो गोनां जादोंमोन आरो बिथांमोननि नाजानाया फिथाइ थायदोंमोन बिथांमोननि नाजानायाव बिथांमोननि बावनायाव जों BTC गभर्नमेन्ट BTC एरियाखौ जों बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल अर्थात BTAD खौ जोङो मोननो हादोंमोन फिथाइ थायदोंमोन बिथांमोननि बावनायनि उनाव जोंनि जिथु नाजानाय बेयो फिथाइ थायदोंमोन नाथाय जों जुदि दिनै BTCनि खोथाखौ बावलाङोबा इंडिया में कितने सारे स्टार्टअप्स ग्रो कर रहे हैं खाना घर तक डिलीवर करने के लिए आया है कपड़े खरीदने के लिए आया है खोनाबाय रायजो नोंथांमोन नाथाय BTC एकर्ड BAC ओमफ्राय BTR एकर्डखौ लानानै बिथाङा मा फोरमायदोंमोन आरो माखासे खोथा बुंलांबावदों नैबेखौबो सावरायगोन बेनि सिगां नोंथांमोना प्लिज शेयार खालामहर लाइभखौहाय जाहाथे बयबो फैयो लाइभआवहाय स' बिथाङा बुंनाय बाथ्राफोरा गासिबो सैथो दिनै जोङो मोनफ्रोमबो एकर्डखौहाय मान मर्यादा होनो रोंनांगोन जिहेतु बेवहाय जोंनिनो बर'नि थै दंमोन जोंनिनो बर'नि गेदेमाफोरा बा रायजो राजाफोरा बयबो ज'है बेखौ लोगो नांथाबनानै जुजिनानै दिनै जोङो नैबे पर्यायसिम सफैनो हादों स' नैबे जोंनि थाखाय बावलांनायनि एकर्ड नङा बियो जोङो जेब्लायबो गोसोआव लाखिनांगोन आरो जारिमिननि बाथ्रा बुंदों जिहेतु जों बेखौ फालिबाय थायाब्ला बे जारिमिन जानानै थानाय नङा स' बेनि थाखायनो जों आरो जोंनि लोगोसे जोंनि इयुननि फैबाय थानाय लाइमोनफोरा बयबो नैबे बाथ्राखौहाय बुजिनो हायो आरो बेनि उनाव बिथाङा फोरमायबावदों माखासे बर' रावखौ लानानै बबे एकर्डनि दारा माबायदि जोंनि बर' रावा गनायथि मोनदोंमोन आरो दिनैनि समाव एकर्डनि गेजेरजों दिनै माखासे क्ल'जफोरखौ नायबिजिरनानै बिथाङा माखासे खोथाखौ फोरमायदों जे BTC एकर्डनि जितु क्ल'ज 9नि पइन्ट 2आव 8 शिड्युलाव मर्यादा मोननाय जोंनि बर' रावा बे दिनै फैनानै BTR एकर्डनि दारा क्ल'ज 6नि दारै बिथाङा फोरमायदों जे एस'सियेट लेंगुवेज बोरै जानो हाथावथाव जोंनि स्टेटआवहाय BTC एकर्डनि मथेबा बे रोखा दंमोन कि जोंनि बे 8 शिड्युलाव हाबनाय जितु राव जे भारतआव मोनसे जोंनि संबिजिताव लिरजानाय मोनसे राव जितु अफिसियेलि गनायथि मोननाय स' बियो दिनै माबोरैहाय सोरनिबा लेंगुवेजनि सिङाव थानो मोनखो दिनै बियो जोंनि BTC हालामनि अफिसियेल लेंगुवेज जाथारनांगौमोन जेरावनाखि दिनै जों नुनो मोन्दों गोबां बेनार पस्टारखौ लानानैहाय गोनो गोथो जानाय माखासे स्कुलफोर हायार सेकेन्डारि स्कुलफोरावहाय जेब्ला गेटआव लिरो पस्टारिं खालामो खोमोरफिनजाबाय थानाय थांनाय नैबे दान बोसोरथामसेयावनो जोङो गोबां नुनो मोनबाय बेफोरबायदि ओरै फारसेथिं एबसुआ लिरनो थाङो बिनिफ्राय आसुआ फैनानैहाय खोमोरफिनलाङो बा बिदिनो अन्यान्य बेलेग बेलेग फरायसा आफादफोराहाय फैनानै खोमोरलांफिनो आरो नारा नाथा जोंनि आफादफोरा थांनानै लिरफिननाय सेस्था खालामो नाथाय बियो अफिसियेलि जुदि सुक्तिनि दारै फैनाय बेखौ दिनै सरकारा बेखौ रोखायै अफिसियेल लेंगुवेज होननानै दिनै डिक्लेयार खालामनानै होथारनांगौमोन नाथाय मानो गोनो गोथो खालामबाय थादों बेखौ दा बिथांमोनासो मोनथिसिगोन जोङो बेनि बागै मा बुंखो जोंहा नैबे बिन'द ब्रह्म बिथाङा सिनियर सिटिजेननि एसिस्टेन्ट सेक्रेटारि बिथाङा स' मा बुंलांखो नैबेखौ एसे खोनासंबावनि नोंथांमोन आं दिन्थिलांनि आरो भिडिअ जायफोर फैयाखै दासिमबो नोंथांमोना जायफोर फैदों प्लिज कमेन्ट खालामहर लाइक खालाम आरो शेयार खालामहर जाहाथे बयनिसिमबो नैबे दिनैनि आपडेटआ मोनहैयो नाथाय जों जुदि दिनै BTCनि खोथाखौ बावलाङोबा बै जायफ्रानोखि बावलांबाय गावखौ जायफोरा जिबनखौ गारलांबाय जायफोरा थाखा फैसा नस्थ' खालामबाय जायफोरा जिनाहारि जाबाय जायफोरा खाफालनि सिन्दुरा गोमोरबाय बिथांमोननि बेसेना जों आसलथे अपमान खालामनाय जागोन जों मुगैनाय जागोन बेनिखायनो BTC एकर्डखौ BTRखौ जेरै फालिनाय जादों BTC एकर्डखौबो फालिनायनि गोनांथि दं आं बेयाव मोनसे बाथ्रा मख'गोन नैबे जाबाय
BTR Accord बेयो 2020 नि 27 जानुवारियाव जानाय BTR Accord आङो BTC Accordखौ फालिनायनि माने गोनांथि दं बेखौ बुंनो थांना बे बाथ्रा फैदों BTR Accordनि objectives of MOS बहाय मा लिरनाय दं Number 1 to augment area and powers of BTC and streamline its functioning माने BTC आनो गुबै BTR निबो बे बिथाया बेनो बहाय होनदों to augment बारायनाय area ओनसोलखौ and पावारखौ बारायनाय of BTC BTC नि पावार एरियाफोरखौ बारायनानै बेखौ थिक लाइनाव लाबोनाय खामानि लाइनाव लाबोनायानो जाबाय बिनि गुबै BTR Accordनि Number 1 to address issues relating to Bodos residing outside of BTD बाहेरायाव थानाय बर'फोरनि समस्याफोरखौ लानानै भाबिनाय गतिके नैबे एक नाम्बार पइन्टआव मा बुंदों BTC Accordनि माने BTR Accordनि गुदिखौ नायनो थांबा बिथाया बेनो BTC आनो ओमफ्राय बाखि दंबावो बिदिनो नैबे 3 नाम्बार दं to promote and protect social, cultural, linguistic and ethnic identities of Bodos 4 to provide legislative safeguard for land rights of tribal 5 to ensure accelerated development of tribal areas and 6 to rehabilitate members of NDFB factions बेयाव जादोंमोन MOS BTR नि बिदिब्ला BTC Accordआनो जुदि BTR नि Accordनि गुबै बिथा बायदिब्ला जों मानो BTC Accordखौ भेलु होनो नाङा बे मोनसे गेदेर सोंनाय बेनिखायनो BTC Accordखौ बिथा खालामना जिहेतु BTR जों आं बुङाखै जे BTR खौ फालिनांगोन खारन BTR खौ Accord जानायावबो गोबां मानसिया त्याग खालामदों दिनैसिम दाबो गोबां NDBआ थैदों माखासे आरो दाबो जेलाव दङ गतिके बिथांमोननि मानानै बय हाबना दङ BTR Accordआव बेनिखायनो BTC Accordआ जोंना जेरैबां बेसेन गोसा BTR Accordआ बेसेन गोसा आरो बिथांमोना गावबा गावनि जिबनखौ बावनानै जोंनो बे फिथाइखौ होलांदों जुदि जों बिथांमोनखौ मान होनांगोन आरो बे मान होनाया जागोन जोंनि गेजेराव इयुनाव फैबाय थानाय मानसिफोरनि थाखाय खामानि थाखाय थुलुंगा आरो BTC Accordआ ओरैबायदि बेसेन गोसा Accord जादों मोनसे कारनाव बे जाबाय BTC Accordनि 9 क्ल'ज नि 9.1 आव मा दं नोंथांमोना रायजोफोरा भाबिना नाय The government of India agrees to consider favorably the inclusion of Bodo language in Devanagari script in the 8th schedule of the Constitution. BTC Accordनि 9 क्ल'जनि 9.1 आव मा होनदों देबनागरि स्क्रिप्टजों बर' रावखौ भारतनि 8थि शेड्युलाव थिसननाय जागोन आरो बै BTC Accordनि गेजेरजों बर' रावा भारत संबिजितनि 8थि फारियाव हाबदों आरो बे हाबनायजों लोगोसे गुबुन राव हाबफादों बे जाबाय डगरी सान्थाली मैथिली आरो बड' गासै दा भारतनि संबिजितनि मान मोननाय राव जाबाय 22 ओमफ्राय मोनसे गुरुत्वपूर्ण बाथ्रा नैबे 9.2 आव The Bodo language shall be the official language of BTC subject to the condition that Assamese and English shall also continue to be used for official purpose. माने 9 क्ल'जनि 9.2 आव बुंनाय जादों बर' रावा BTC नि अफिसियेल राव जागोन लोगोसेनो एसामिस आरो इंराजियाबो खोनाबाय रायजो नोंथांमोन बिन'द ब्रह्म बिथाङा जोबोद मोजाङै फोरमायदों नोंथांमोना नैबेनि बागै मोजाङै डिटेल्सै नायनो लुबैदोंब्ला समनि रादाब चेनेलावहाय बेखौ होदोंमोन मैया नैबेवहाय नोंथांमोना नायोब्ला मा होनदोंमोन एक्चुअलि बर' रावनि बागै बेखौ आबुङै मोनथिनो हागोन आरो जों बयबो मोनथिगौ दिनै गोबां नेग्लिजेन्स जोङो जोंनिनो बिटिआर हालामाव खालामजानायखौ नुगासिनो दङ नाथाय आङो बेखौ बुंनो थाङाखै जे एकर्डआ गाज्रिमोन होननानै BAC Accordआवबो गोबां जोंनि बर'निनो दैदेनगिरिफोर सेक्रिफाइस खालामबोदों BTCआवबो बिदिनो गोबाङानो सेक्रिफाइस खालामबोदों BTR Accordआवबो गोबाङानो दिनै सेक्रिफाइस खालामबोदों नाथाय बिथांमोना सेक्रिफाइस खालामनायनि दिनै फिथाइखौ मोननो मानो हादिया दिनै जोंनि बर' हारिया मानो बेफोर फिथाइखौ मोनफुंनो हाजोबाखै नैबेसो दिनै मोनसे बिराद गिदिर सोंथि जानानै फैदों दिनै सेक्रिफाइसेसखौ दिनै गोबाङानो खालामबोबाय मोनफ्रोमबो एकर्डआवनो जों बयबो सेक्रिफाइसखौ खालामबाय नाथाय दिनैसिम माने फिथाइया मोजाङै थायाखै दिनै जोंनि बर' बिजाबफोरखौ लानानै गोबां कन्ट्रभारसि जाबाय
सासे फोरोंगिरिया सैथोखौ सोराङाव लाबोना होनायावबो दिनै बिथाङा निमाहा बिनो गोनां जादों। आफादफोरखौबो सोंखारिथावथाव नङा, नाथाय बेयाव दैदेनगिरि माखासेफोर दङ जायनाखि माखासे दुरबल खामानिफोरखौ दिनै आफादाव थानानै मावदों, जायनि जाहोनाव दिनै गुबुना जोंखौ नाख्रेबबाय थानो बा जोंखौ नासयनो, जोंखौ गादबनो थाखाय साहस मोनदों आरो जोङो नै बेफोरखौ जों दिनै भुगिनो गोनां जादों बर' रायजो राजा हिसाबै। स' बेनो दिनै बयबो मिथिगौ बुजिगौ दिनै माबायदि हालोदाव दङ जोंनि BTCआ बा जोंनि BTRआनो होन। दिनै दफाफोरा दिनै थारैनो मावफुंजायोब्ला मा गोबां चेन्जेस फैगोन नैबेबो साननो गोनां बाथ्रा। दिनै बोसोरथामा जोबलांबाय, बोसोरब्रैयाव हाबबाय, नेक्स्ट नै बोसोरसेनि उनाव इलेक्सनानो जाफिनसिगोन काउन्सिलनि। स' बेफोर एग्जाम्पलखौ लानानै दिनै नेक्स्ट टाइमावहाय बे सरकारानो थाफिनगोन होननानै बोरै आसा खालामनो हायो। दिनै जि एक्जिस्टिं रुलिं गभर्नमेन्टआव जे दङ बिथांमोना दिनै मा खामानि मावनो हामारदों। स' नैबे बिराद गिदिर सोंथि फैयो, जायनि जाहोनाव दिनै अपजिसना बेनि क्रेडिटखौ लानो थाखाय खाबु मोनदों। स' आङो बे खोथाखौसो बुंदों दि सरकाराव जायनोखि फैया, नाथाय एसेब्लाबो जिथु जोङो एकर्डनि दारा जों गोबां सेक्रिफाइसेस खालामबोबाय, गावनि सार्थखौ एसेबाबो लाखिनो रोंनांगोन जोंनि बर' हारिनि जिमाननाखि दैदेनगिरि दं, पलिटिकेलानो होन बा नन पलिटिकेल अर्गेनाइजेसनानो बुं। स' नैबेसिनोसै दिनैनि लाइभआवहाय आं आसा खालामदों जायखिनि नोंथांमोना नायदों लाइभखौहाय शेयार खालामनानै हर, जाहाथे जायफोरा सम मोनासै फैनो बिथांमोनाहाय नैबे भिडिअखौ नुयो। स' बिदिब्ला लोगो मोनसिगोन भिडिअ, टिल देन स्टे टिउन, बाय बाय।